nih. Ya. Ira, biar mau bujuk Mojo, Dia sudah kelai nung nih mela repadi kita nung na. biar nak bujuk. Repadi kita mela jadi nggak nih. Nalai biar nak bujuk. Jadi ibu. Oke. Pakistani buat mainan. Oh, Ribu naik nak bujuk. Oh, dasar manci jadi ibu. Sini ke boy. Nah, musuh Pakistan. Repadi kita mela na. Kisah mau like, Nama nih ground net nama nih khatlekai puja nih ada bismillah. Khatlekai puja khatlekai. Repadi kita ada naga tola break dance kasih pun juga. Itu like, itu orang yang jangan tu. Boleh betul betul. Jadi di mana Malaysia Mila hadiah mal Bangalore je Mila hadiah. Mila MA, Samuel. Oh, double LA itu. Ini tidak ada. Oh, ada beli kari itu dong. MA, Samuel, Mila. Oh, ini loh. Oh, itu. Repadi naik ni. Sampai naik le. Bingalai, kamera bingalai. Kamera le. लाबोदों दङ नै ओरै हाबसोना दङ नै जोङो अन्थाइ गोजौआवसो दङ अन्थाइ गोजौआवसो गाखोनानै दङ बेहा गाहायाव दङ हारसिंनो बेयाव उनाव नायनो हागोन नै ओरैबायदि हाद्रि खुंलायबाय ओरै हेलिकप्टार दं नै गोरलै गोरलैफोरनि ओरैबायदि मानसि आरो जायगायानो गसंनानै थानो जायगा गैया बे गोरलैफोरनि गारि नै गोरलैफ्रा बेयाव नागाथलाया गोजौआव माबागासिनो दं नागाथलायाव बारा लाइट गैया आरो बैयावबो दङ फिसा फिसा नागाथला नै ओरैबायदि बरिया Mungkin malas ini. Oरैबायदि हाद्रि दम हाद्रि मोनजाजोब्बाय गगा मोनलायखाबाय हाद्रियानो ओरैबायदि हाद्रि आरो ना बुंनाङा ओरैबायदि हाद्रि ओरैबायदि मानसिफ्रा गाखोनो थाखाय मालाय जेवनो बबाव थांबावो बा लोगो नेगासिनो जों लोगो माखासे फैबानो थांसिगोन आरो दसेयाव नोंथांमोना नायलांबाय था मा सोलिबानो गोरलैफोरनि मेलाया जोंबो गाखोगोन र' गाखोगोन बै गोजौआव गाखोनो थांगोन जोंबो र' बे नायलाय बेसे गोजौ गोजौ थाङो नै Masa ini pasir ya, hei. Bukarबाय था जा फैगोन बा लासैनो फैयो मानसिया गैया समा होनलायबावबायसो नै मोजां नुमालाय माथो समा होनबाबो मेगनानो बोरैबा खुवा खुवासो नुयो लामायाथ' थाबायनोनो जायगा गैया ओरैबायदि लामा ओरै नायनो हागोन नै गोरलैया नै दा मोजां नाहरगासिनो आंखौ ओरै लामा मेन लामा नै बाहाय नै
Cuma terbang ya, terus mana? Kami kan nggak sih, nggak hukar sih. Ini dan nggak sih. Ini dia sih. Oke, गिदिंगासिनो नै बाव नै बै हेलिकप्टार फिसा दङ बाहाय गिदिंगासिनो आरो हेलिकप्टाराबो नै गाखोगासिनो नै सिख्लाफ्रा बाव लासै लासै गाखोलांगासिनो खुगा हास्लायनाय बे बुस्थुआ आजां गाजां फैगौ ओरै हाबग्रा गेट बरपेटा नङा बेंगालुरुआवसो जादों जोङो बेंगालुरुआवसो दङ बेंगालुरुआवसो बे बेंगालुरुनि गान्धीनगर बाजाराव जोंनि बरपेटायावबो जादों जानो हागौना ओमफ्राय बियो बरपेटायाव नङा बेंगालुरुआवसो बेंगालुरुनि बियो नै ओरैबायदि मानसि दाबसे जायगानिफ्रायनो जेरावबो दोरोदनो हायासै जोङो जायगायानो ओरैबायदि हाद्रियानो खुगायाव हाबजोब्बाय लामायानो गैला थांनोनो ओरैबायदि मा होनो बिसिनियाव होनो खारलेखाय फुजा होननानै बुङो बेखौ खारलेखाय फुजा आरो बियो बेलेगफ्रा गाखोगासिनो दं ओरै उनाव नोंथांमोनाबो नुनानै गोबां फैनो लुगैबाय जानांगौ ना गोरलैफ्रा नै आराम गाखोनानै दं मालाय जाबाय लोगोफोर फैथ'लायाखै लोगोफोर दंबावो जोंबो बेरायनो थांसिगोन आरो ओरैनो माबायाव मा होनो गान्धी बाजाराव जादों गान्धी बाजार लोगो सासे नेदों लोगो सासे दाबो लोगो मोनफैयाखै Wow. बैजोंसो दङ बेयो बैजों Ini nang mana? Kamu mau pergi ke mana? Cina, balik ke sana. Belum betul. Kera, empat nang. Dah. Mulai bayar dari nang. Jangan lagi sih harga naik kan.
Bani nanti. Mereka kena melihat apa nih? Excuse me. Everybody ma bir. Azan ne? Lebra kakı baba ne extra one feelings game. Dia bagus kira deh, bagus ya sambil lebra. Ganti bazar aja deh, ganti bazar hai. Bang Alburi. Adri menjalai benar? Gorom semenbayang. Berat daurau udah kuno kena ke jangan guna. Kena daurau balik dom daurau. Kena ya isi beri beri Sang daurau. pada dosin ulang pregnancy dah sebenarnya. Jumpa kak. Kegan do sini unang kak kegan sini dong. Mana? Muzang guna ne, thank you. Kau hendak kau kan nak indah muzang guna ne. Acha. Angkat komen ku naik dah mana kimana? Belum, sebentar behai. Hai. Đây, bây giờ đây nó sẽ cam. Con nó bảo là này, anh em là đây bảo vào đây. Con một lần chưa? Come down like cone. Sweet cone. Sweet cone jani ro se. Bro. Udah lengkut deh. Tahu saya. Gamai cái thao. Không này. Ya biar aku naik dengan sini. Dengan saja aku baik jadi. Hot जाने yang boleh.
Ngapu kata ni miau lai. Tahu. Ada punya. Nah, nah. ओंखारलांनो हाया दाबो ओंखारलांनोनो दासो लोगो सफैदों एबाराव बेरायसिगोन नै हाद्रि बुफुंलायगासिनो नै हाद्रि ओरैबायदि Udah ada punya. फैगौ जौथार मानसिफ्रा बैयाव दङ नै नागारट'ला गिदिर दङ गिदिंगासिनो नै बेयावबो बैयाव दङ नै बेलाय गिदिंगासिनो बियो हाय दासो लोगो मोनफैदोंनो जोंना लोगोआ पार्टनार मोनबाय हरिबो दङ मेरला जेरावबो दङ थो हले जानो जों लोगोफोर थाबायबाय नै फैदो आन्दायगोन ओरै फै थाबायबाय जोङो नै गोरलैफोरनि बियो नै बाथिंलायलायनाय चलो धीरे चलो ओरैबायदि गिदिरानो नै आखाइ हमना लायाबानो आन्दायगोन बियो आखाइ हमथाबाय थाखानांगौ नङाबा आन्दायगोन खेला दङ नै बिटिस गोबानो माबा मोनो आरो माबा फुथुला दङ फाइनालि लोगोफोर जोङो नै लांदां जायगाखौ नागिरना मोनबाय बे फैसा खेला नै बाव फैसा सोनानै माबाबा बे फुथुलाखौ मोनगोन माना येन सिगा दे आद्रानालि येन दे कोइन अल्ले आकू बेको 50 रुपीस तो गेलेनानै नायदो दे गेलेबा गेलेदो दे माबायदि खेला गेलेदो नामा फैसा बाव गरसे सोनो हायोब्ला मोनसे फुथुला मोनगोन फिसा मोनगोन बिस्कुट दङ हरिबो दङ नै जोंनानो बांगाल बायदि गेलेनो नागिरदों एक करके दालो गेलेबाय नै जोंना रोंगोना रोङा बेसेबां प्राइसआ बेसेबां प्राइसआलाय 30 थाखा मुवा द्रुबबाय दे गेलेदो दे मोनसे हाबजेनबाय नै बे साइडजोंसो एसे ओरै साइडजों आयो मोनसेल' हाबबाय
Saya kira mentua ke dah mensilu kira tu. Orang kira dong bawa naik lambai thang pun jangan thang mana. Kita kita lang sini ni. Apa guna ini sana? Pun live ko tu saya pun. Untuk kalam dunia saya nam. Nam live semuanya bayar. Live ko dah. Jenda second channel also or second live. Kalau kalam dunia saya jangan video lansir.